उन्दुग्रा दोननाय नङालै जोंना बिदिखौ मोननांगौया सिंनिया खेंलायबावो बरिया दाख्लै लाबोनायाव माखौ फैयाखै आरो सानजों फैयाखैलै नै बे उन्दैफोर सालायग्रा गारि हारसिं कम्पिउटारजों सालायखायो मालाय केपासिटि जाहैबाय जिरायग्रा सिटानो बङाइगाव इउनिभार्सेल केपसि नुबाय नै डिजे दामग्राया बुंखायो बे स्टारिं सानैल' गाखोजायो आरो भाई India. Universal Capsiaw ha? Coba aku pinang. Orang sana mah, orang oleh kah? Nung laksi teng mobil lah, nung laksi teng mobil lah, nung laksi teng mobil kau gini. Bukan tu lah video cuci teman laksi teng nama anda.